हेल' फ्रेन्ड्स वेलकाम टु बेक एगेन सोरां ब्रह्म टेक्निकेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोथारै बरायबाय। जों दिनै सोलोंगोन इउटुबाव थाम्बनेलखौ बोरै फज'यो एबा माबोरै बानायनानै बेखौ जों फज'यो बेखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना जोबजासिम नाय। गिबियाव नोंथांमोना प्ले स्ट'रखौ अन खालामना लानांगोन। प्ले स्ट'राव थांनानै बेयाव जोङो लग' मेकार एपखौ लग' मेकार सार्च खालामनांगोन। लग' मेकार प्लास एपनि माबा बेखौ जों सार्च खालामनांगोन। नैबेनो एप्सआ नायनानै ला। नोंथांमोना बे एपखौ डाउनलड खालामनांगोन। आं एपखौ लिंक डिसक्रिपसनाव गाहायाव होगोन लिंकआव। नोंथांमोना बेयाव थांनानैबो डाउनलड खालामनो हागोन। जोङो दा एपखौ अपेन खालामनोसै। दायो क्रिएट निउ बे जाहैबाय मोनसे अपसन ओंखारदों। बे जाहैबाय थाम्बनेल इउटुब थाम्बनेल। बेयाव जों क्लिक खालामना होनांगोन। बेयाव खालामखांनानै आरो मोनसे अपसन ओंखारो। जोङो नैबे ब्लेंकआव थुना होनांगोन। जोङो बे ब्लेंकआव बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै जोङो नैबे गेजेराव जेरै केमेरा बायदि अपसन ओंखारदों बेयाव जों क्लिक खालामनानै जुदि जोङो फट'खौ डाइरेक्ट खेबसेनो होखानो गोसो अब्ला नैबे एड पिक्साराव होनो हागोन। आरो जोङो जुदि फट'खौ फिसा गिदिर खालामनोबा क्रप एन्ड एड पिक्साराव थुनांगोन। आरो जों क्रप एन्ड एड पिक्साराव थुबाय। बिनि उनाव जोङो डिभाइस गेलारियाव क्लिक खालामना होदो। जों फिसा खालामनो हागोन गोसोबायदि। बेनि उनाव नैबे गोजौ खनायाव आगदा फारसे जाय गोजौ खनायाव दं बेयाव क्रपआव जों क्लिक खालामना होनांगोन। क्रपआव क्लिक खालामना होबाय। बेनि उनाव जों बेखौ गोसोबायदि गिदिर फिसा खालामनो हाबाय। जुदि बेखौ फिल्टार कालार सोलायनो गोसोब्ला बेयाव सोलायनो हागोन। नैबेयाव राइट थुनानै जुदि नोङो माबा मोनसे लिरनो गोसो बेयाव लिरनो हागोन ए प्लासआव। आरो जुदि नोङो बेयाव पिक्सार होबावनो सानदों अब्ला नों बेयावनो डाइरेक्ट लानानै क्रप एन्ड एड पिक्साराव थुयै बानायलांबानो जागोन। जोङो दा सिम्पोल बानायनोसै। जों बेयाव माबा मोनसे लिरनानै होनोसै नोंथांमोननो एगजाम्पोल देखायनो थाखाय। आं बे एडआव थुदो। जों जायखिजाया माबा लिरनो गोसोबा लिरनो हाबाय आरोना बेयाव। दा बेयाव लिरगोन फट' भिडिअ। जास्ट आं लिरदों आरोना नोंथांमोननो दिन्थिनो थाखायल'। बेयाव ओरै लिरगोन। आरो बेयाव जोङो नैबे फन्ट्सखौ सायख'ना लानो हागोन। फन्ट्सखौ नों माबायदिखौ होयो नों गोसोबायदि होनो हागोन। राइट होबाय। बिनि उनाव नोङो बेखौ माबायदि मडेलाव दोननो माबोरै गिदिर फिसा खालामनो बेखौ हागोन। गेद्दा खालामनो सिदा खालामनो नोंथांमोननि गोसो आरो बेफोरो। राइट जों बेखौ कालार होनांगोन। कालारखौ नोंथांमोना जेसेबांनो मोजां एसेबांनो गोजाननिफ्राय स्रा नुगोन एसेबांनो नोंथांमोना इउटुबाव थाम्बनेल होनाया गोबां भिउस जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जेसेबांनो गोजाननिफ्राय सिनायगोन बायदि बे कालारखौ बांसिन गुफुरा बांसिन। आरो जायखिजाया मिलायनायाव मोजां होबानो जाबाय आरोना। राइट होबाय। बेनि उनाव जोबथारनायाव नोंथांमोना नैबे खनायाव मोनथाम सिन नुदों आरोना। बेयाव जों जोबनायाव क्लिक खालामना होनांगोन। बेयाव क्लिक खालामखांनानै जोङो नैबे सेपआव क्लिक खालामना होनांगोन आरोना। जोङो बेयाव क्लिक खालामखांनानै जोङो डाउनलड JPG बेयाव जों क्लिक खालामना होदो। बेयाव खालामखांनानै नैबे अरिजिनाल 1280px/720px बेखौ जोङो सेलेक्ट खालामना लानांगोन। बेखौ जोङो गाहायाव फैनानै नैबे 1920px/1080px बेयाव जों क्लिक खालामना होयोबा ओसटिसिन जागोन आरोना। बेयाव क्लिक खालामना होनानै जोङो डाउनलड अपसनाव थुना होबानो जाबाय। बेयाव जों जाखांबाय।
थ' जों बेखौ आं दा नोंथांमोननो इउटुबाव एड खालामनो खोन्थानोसै। नैबे आंनि YT स्टुडिअ। आं जायखिजाया मोनसे भिडिअ सेलेक्ट खालामनोसै, बेखौनो खालामबाय दे आं। नै YT स्टुडिअ थांनानै नैबे अपसनाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव आरो नैबे खनायाव भिडिअनि साइडआव बेयावबो मोनसे अपसन ओंखारो, बेयाव जों क्लिक खालामना हो। बिनि उनाव नोंथांमोना नैबे कास्टम थाम्बनेल नुदों, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय। बेयाव खालामखांनायनि उनाव जों दाबावैसो बानायनाय जा थाम्बनेलमोन नैयो नुजाफैबाय, जों बेखौ क्लिक खालामना होदो। बेखौ क्लिक खालामना होदो। बिनि उनाव नैबे सेलेक्टआव थुना होदो, अब्लानो बे भिडिअनि थाम्बनेला बेयाव नुजासिगोन आरोना। थ' भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों? जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननि सिगाङाव आपडेट जाहैबाय थायो। थ' एसेनोसै, गोजोन्थों।